जोंहा जायाना दिनै मिरामिस, बेनिखायनो जोङो जाया, थेवबाबो आयंमोना जागोन खोमा। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो। नै जोंहानो ना बारनाय इदि होदोंमोन आरोना, बेहायनिफ्राय ना बारनानै था नाङाखैलै, थगायदो आबै, थगायदो, थगायसुलि फाय। ना सानो थांनो नागिरदों जोङो दा। जोंहा ना सानो रोंसोगो लोगोफोर, जोंहा ना सानो रोंसोगो, नाबो गुरनो रोंसोगो। जों जाबाय जादों नमकिन। रावबो गायथ'वाखै आरो माइ दासो आंनि खेबसे गोलैनाय, आङो देनजार गोलैखादोंमोन। आं गानो खोथिया खालामना फैनो मादि जादों? जानो न' खाथिखा ओरैनो न' न'यावनो खोथिया होदो जा बेबो जोंहानो। आंनि नाया इयाव ना सारनायदो र', आं दा देखायगोन दे मादि सादो, दा देखायगोन आं। जानो खोथियाखौ नायग्रोनांगोन। जानो खोथिया ओइ मोनसेयाबो ना ओइ नङा, एबार मोनसेल' फोदो नामा? जौहांबायानो मा फुनो जाथ'वाखै न' इयो जासिगोन, फुनो एसे लावबोनांगोन होनना। फाय आइ, ना सानायखौ नायनि खेबसे। आइ मिथियोना आंखौ लुवार बारदो होननानै बुंनानै जि आंखौ खारो नायदोंमोन। गासैबो जाजोब्बाय, गैला गैला ना गोदोरथार थार दैनि। ना सावग्राया। लायथारनायबा आं मोनसे लाय। थलायनो जेबो खानो। ओइ खनायाव साना हागोन मोनसे गंसे, आं लायथारगोन नङाबा। थखानो लायनो। ओइ फुङा माबासो दोङो फिल्टाराव। सेन लांफैबावबाय जोङो, मोननै सादो आरो मोनसे जाबावगोन, मोनथाम जागोन नालाय ओंखायनो लांफैबावदो। आरो नै बे बिथाङा जोबोद खनसे नैयाव खननानै खाबोनाया। ओइ गस्लाया लेथ्रा नांगोन हराव होनबा। बियो नाबो सानो रोंगो, आंथ' सानो रोङा। जोंहा आइयानो साखायो नालाय, आंलाय मानो सानांगो? इसा बिमाया साया नालाय इयो सानांगो आरो, ओमफ्राय जोंहा आइयानो सायखायो नालाय जों सायनाङो, नाखौ सानाङो। ओइयाव दोननाङा, इदि खालामनो मोनानो। अखाया हाफिनगोन जाङैनि, जोमैफोरा बोरै खारदों, गोसोम गोसोम जालायबाय। थ' दे दे माव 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 सिदावगोन आंनाव। ए गोजाव नाङा इनि राखा जा। अखा हाफिनगोन जां। नै नाखौ सायबाय, सायबायानो खालामबाय थादों, नाखौ साबाय आरो ना। नै नैहायबो मोनसे सादों, बेहायबो मोनसे सादों, खांख्राइ मोनबाय। आं जागोन मालाय। नो इसा आयंला जोंहा जायाना दिनै मिरामिस, बेनिखायनो जोङो जाया, थेवबाबो आयंमोना जागोन खोमा लांसै। मासे फिल्टार होनो। नङाबा ना मा। नांबाबो नांबा। अरे, कहना क्या चाहते हो? नांबाबो नाङाबाबो मिथिला, साना दोनबाय। नै खांख्राइ, खांख्राइ मासे मोनदों। खैथिया नायलांसै नायाय। थलै हा। ना बारनाय लायनो थांदों आबैया। नाना मा ना नांखोथाय, आं उन्दुनासो थाफायफिनबाय। गोजांनायाव अखा हानायाव आं उन्दुफिनबायसो। नै आबैया ना बारनायखौ लायनो थांनाया इनोमोन आरोना नाया खल ना माब्रै नांदों आरोना बेनोमोन आरो नायालाय गिदिर गिदिरमोन ओमफ्राय मबाइलाव एसे फिसा फिसा नुदों। आयौ गारलाय।